गिबियावनो बयबो रायजो नोंथांमोनखौ आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोन खुलुमबाय। नोंथांमोनहा बे सिगांनि सुंद' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो जाथायनि सायावहाय मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा? दा जाथायाथ' बेफोरबायदिया जाफ्लेबाय थायो, दिनैल' नंला गोबांबार जाबोबाय। अब्लाबो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन, जेसेबांखिनि आंनि साबस्क्राइबार आरो आंखौ फल' खालामगिरि नोंथांमोनहा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुबनि थ्रुयैहाय बेखौ WhatsAppनि गेजेराव शेयार खालामनानै हो, आरो जाय बिथांमोनहा फेसबुकाव नायदों बे भिडिअखौ फेसबुकाव जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे जोङो बे फंबायनि जे न'खरावहाय जेंना सोलिगासिनो दं बा मोनसे प्रब्लेम जानानै फैदों बेखौ जोङो मदद खालामनो हायो नङा होमबा? दा आं बेखौनो खावलायगोन, नोंथांमोनहा भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो लाइक एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव मालाबाबो। दा बे जाथाया ओरैबायदि जादों, बे बोहैथि दान फेब्रुवारि दाननिनो फेब्रुवारि 2025 नङा होमबा रायजोफोर? एदिननि फुंबिलि 10:30 10 AM मर्निं नङा होमबा? मर्निंआनो गोलैबाय। दा बे समनिफ्राय बिनि हिन्जावा माने न'निफ्राय खारखुमा लांदों होननानै बियो लिरनानै हरदों। खारखुमा लांनानै दा दिनैसिम न'आव फैफिनाखै जाहैबाय। दा बबेहाय थांखो थाङाखै जेबो मिथिनो मोना। बिनि फिसाया जोबोद दुखुआव गोग्लैनानै दं, माबोरैहाय गावनि हिन्जावखौ मोनफिनगोन होननानै। दा मोनफिनोबाथ' मोजां नङा होमबा? नोंथांमोननि भिडिअ शेयार खालामनायनि गेजेरजों जाहाथे मोनफिननो हायो। आं बेखौनो खावलायगोन, नोंथांमोनहा जे स्क्रिनाव होनाय नाम्बार बेवहाय जेरावखि नुसना मानो कल खालामनानै बा WhatsAppनि गेजेरजों बा मेसेजनि गेजेरजों नोंथांमोनहा प्लिज अननानै बे फंबायनो खोन्थाहर, बबेबाफोर जायगायाव नुसनोब्ला जाहाथे बिथाङा गावनि आंगो बिसिखौ लायफिननो हायो। आरो मोनसे खोथाखौ आङो नोंथांमोननो सांग्रांथि होनो सानदों, जाय बिथांमोनहा बेफोरबायदि जाथाय सोरनिबा बाहेरा रायजोआवहाय सोरहाबा लोमजानायनि प्रब्लेम, बा सोरहाबा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानाय, सोरहाबा माबा मोनसे न'खरनिफ्राय बेफोरबायदिनो बायदि बायदि सोरबा खारनाय सोरबा गोमानाय बेफोरबायदिनो जेंना फैयो नङा होमबा? बे समावहाय ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय समाव जोङो मबाइल नाम्बार होफायो नङा होमबा? जाहाथे सोरबाफोर नुसनोबा खोन्थाहरनो थाखाय। बे मबाइल नाम्बारखौनो लानानै नाथाय माखासे दुथांफोर दं। सिगां समावबो आङो भिडिअ बानायदों, बै फार्स्ट टाइमाव सासे जे हमजादोंमोन नङा होमबा? दा बेफोरबायदिनो ससियेल मिडियानिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लानानै जायनि न'खराव प्रब्लेम जादों बेनावहाय बियो मानसिखौ आं मोनबाय, ओरैबायदि जायगायाव दं, आं नोंनिसिम हैगासिनो दं, 8,000 रां हर होननानै दाबि खालामो। सोरबा मोनसे ससाइटिनिबो नाम लानो हागौ, बा मुम्बाइनि नाम लानो हागौ, बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिबो नाम लानो हागौ, बा चेन्नाइ बा हुसुर बा दिल्लीयाव थानाय गोबां ससाइटिसफोरनि मुंफोर लानो हागौ आरोखि। बेनिखायनो सांग्रां जा, माब्लाबाबो आननेसेसारि बेफोरबायदि सोरबा सुबुङा कल खालामनानै नोंनि न'खरनि मानसिखौ आं मोननानै दं, दा गारि भारानि थाखाय बा माबा मोनसे प्रब्लेम दिन्थिनानै रां बिहरो, दा बेफोरखौ नोंथांमोनहा हरनो नाङा। आङो सिगाङावनो बेखौ नोंथांमोननिसिम क्लियारिफिकेसन होखाबाय। आरो बे भिडिअखौ आङो बानायनो गोसो गैयामोन, नाथाय बे भिडिअखौ बे फंबाया बार बार रिकुवेस्ट खालामनायलाय आङो खालामनाय जाबाय। नोंथांमोनहा बेनिखायनो शेयार खालामनानै होदो, मदद खालामबानो जाबाय बे फंबायखौ। दा बे भिडिअखौ मुम्बाइ बड' ससाइटिनिफ्रायबो आंखौ खावलायहरदों, बिथांमोननाव थांदोंमोन बे केसा हेन्डेल खालामनो थाखाय। दा बिथांमोनहा आंजों अरायसम जगाजगाव कन्टेक्टआव थाबाय थानायलाय बिथांमोनहाबो बे भिडिअखौ बानायजानो लुबैनाय हिसाबै आङो बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। दा बे जाथाय जानायनि मुंफोरखौ बा जाय हिन्जावा बा जाय आइजोआ खारदों आं बिनि मुंखौ नोंथांमोननो क्लियारै खोन्थाहरनि। आङो स्क्रिनाव होखागोन बिनि फट'जों लोगोसे बिनि एड्रेस डिटेलखौ गाव लिरनानै हरनायखौनो। मुङानो जाहैबाय रंजालि गयारि, 22 years old, अनलि 22 बोसोरनि नोंथांमोन। जोबोद दुखुनांथाव। गामिया खाग्राबारि, बङाइगाव डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्टनि हो नोंथांमोन। दा बिनि फिसायनि मुङानो जाहैबाय मिथुन गयारि। दा बे भिडिअखौ बानायनो आरो भिडिअनि गासिबो रिक्सआ बे मिथुन गयारि फंबायानो लादों। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। आंबो एसे बादबनाय मोनबाय बेफोरबायदिखौ, गोबांथार जाबोबाय नङा होमबा? दे जेखि जादोला, नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामना होदो, जाहाथे जोङो रंजालि गयारिखौ थाबैनो मोनफिननो हायो, एबा
बिथांनि न'खरखौ जोङो सिगांनि बायदि मोजां थासारियाव लाबोफिननो हायो ससियेल मिडियानि गेजेरजों सापर्ट खालामलायनानै, नङा होमबा रायजोफोर? दा बेखिनियानो, थेंक इउ। गिबि गिबियावनो बयबो रायजो नोंथांमोनखौ आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि नामा मिथुन गयारि, गामिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामि होनो, जायबा दा आंनि अनजालि बिसि रंजालि गयारि, बियो दाख्लैयो बिस्थिबारनि 20 तारिख खालि साननि 10:30टासोआव न'निफ्राय ओंखारलांदों। दिनैसिमबो फैफिनाखै आरोना। दा बेखौनो आं बयनोबो खिथाहरनो सानोखि बियो जेरावखि दं, बायसान्स सोरबाफोर नुबाय बायोब्ला आं मबाइल नाम्बारखौ होना होगोन। बे नाम्बाराव फन हरनानै खिथाहरबानो जाबाय आरो आं बेखौनो बयखौबो रिकुवेस्ट खालामो।